सनि बर'नि दैदेननायाव 20 लाख रां बाजेटनि हांमा मुंनि बर' सावथुननि शुटिंखौ खालामगासिनो। रबिन्द्र सरगियारि लिरनाय आरो गणेश बर'नि डिरेक्ट खालामनाय हांमा मुंनि बर' सावथुनखौ बे बोसोरावनो नुनो मोनगोन। हांमा बर' सावथुनाव आथिखालाव बर' समाजाव हौवा थाखानानैबो गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारखोमा लांनाय बेफोर सावगारिया बे सावथुनाव बेरखांदों होननानै डिरेक्टर गणेश बर'आ फोरमायदों। लोगोसेयैनो बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गावनि खस्थ' खामानि मावनानै माबोरै जाफुंसार जानो हायो बेखौबो बे सावथुननि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै फोरमायदों। बे हांमा बर' सावथुनाव फावखुंगुर महरै नुनो मोनगोन सिमां सैनारि, फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन प्रियंका लाहारी आरो माइदांस्रि बर'। लोगोसे बर' सावथुन मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय मेन्देला ब्रह्मखौ देवहानिनि रल खालामनाय नुनो मोनगोन होननानै फोरमायदों। फिल्मनि सायाव एसे फोरमायनो माने जोंनि सिनेमाया जाबाय हांमा प्रडाक्सन फिल्म ससाइटिनि आन्दाराव बानायदों। बेखौ प्रडिउस खालामदों जोंनि सनि बर' बिथाङा। बेनिफ्राय जोंहा कास्टआव दङ जोंहा सिमां सैनारि, बेनिफ्राय प्रियंका लाहारी, माइदांस्रि बर', ओरैबायदि बायदि बहुद दं, गोबां दङ। बिनि काहिनिया मा जागोन माबायदि? बिनि काहिनिया ओरैबायदि जे खायसे दा घटनाफोरा सोलिगासिनो, रियेल घटना। बुंनो थाङोब्ला खायसे गामियाव हिन्जावफोरा गावनि गथ' गथाय गारनानै मालाय हौवाजों थाङो, बेबायदि मोनसे दङ। आरो हार्डवर्क खालामनानै मानसिया बोरै उनथिनो हायो बेफोर दं आरो इसेबां। ओमफ्राय मोनसे खोथा, जिहेतु हांमा सावथुनखौ गुवाहाटिनिफ्राय फैनानै सानजारि नोगोराव बानायफैनायनि गुबै थांखिया मा? सानजारि नोगोराव बा सिमेन्ट सापरि सायनारि नोगोराव बानायनाय जाबाय बेनि गामिनि ओनसोल, बर'नि गाननाय जोमनाय, मावनाय दांनाय, न' बां गासैबो बर'नि कालसारखौ बिसोरो माने बर'नि माबाखौ सिनायथिखौ लाखिगासिनो। आरो बेयाव लकेसन नायफैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बिनि मानसिफोरा बिराद अनसुलि गासैबो हेल्प खालामो। बेखायनो आं बेयाव बानायदों। बे बेसेसो बाजेटनि फिल्म जागोन बे फिल्मा टटेलि 20 लाखसनि। आरो आंनि जिबनाव बेनो फार्स्ट बिग बाजेटनि सिनेमा। आरो नोंथाङा बेबायदि डाइरेक्ट खालामनानै मोनबेसे फिल्म बरनखो? आं टटेलि बेजों बे 7 नाम्बार आंनि सिनेमा। 7 नाम्बार। औ। बेनि गेजेराव नोंथाङा जिहेतु नोंनि जिहेतु खालामनाय बे डाइरेक्ट खालामनाय 7टा फिल्मनि गेजेराव नोंथाङा माबायदि मोनदांदों आरो एबारनि फिल्मखौ माबायदि जागोन होनना सानो? आगोलनिखौ बुंनो थाङोब्ला हाइ बाजेट नङामोन, फिसा फिला बाजेट। बेनिफ्राय दा बे फिल्माव आं जेरैबायदि गोसो बायदि बुस्थु बिदों बेबायदि मोन्दों, आरो जेरैबायदि हास्थायदों बिदि मोन्दों। बेखायनो बिराद गोजोननानै बेखौ खामानिखौ मावगासिनो आं। ओरैनो जिहेतु बर' सावथुनफोर जिहेतु डाइरेक्ट खालामनाय, बिदिनो डाइरेक्ट जिहेतु जाय सोलोंथाइ गैया बिसोरनि डाइरेक्ट खालामनायनि गेजेराव जोंना फिल्मफ्रा फ्लप जायो, बेनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? फ्लप माने बेनो बाथ्राया जे जोंनि फिल्म फ्लप थांनाय खोथाया बे जाबाय खायसे प्रडिउसारफ्रा जोंखौ बिराद अयनाय खालामो। माने बाजेटखौ फिल्म बानायग्रानो ओंखारबोयो, बेनिफ्राय बाजेटखौ एसे थांबानो थारमाने दे जोंना शुटिंआ जोबला नामा, थाब बानायदो, बाजेटआ बारायलांबाय, बिदि आरो बुस्थु 5 लाख 6 लाख थाखाजों फिल्म मोनसे दिहुननो थाङोबा बुहुद खरज जायो। माने फिल्मफोरा मोजां जाया, खिन्थु उपाय गैया, जों बानायनांगौ जायो। आरो जों बे खामानिखौ मावखायो नालाय मावखानांगौ जायो। बेखायनोथ' जों डाइरेक्टर किसुमाना थारमाने फ्लप थांगासिनो। ओरैनो फिल्म बा सासे डाइरेक्टर जायोबा सोलोंथाइ लानो गोनां जायो, डिग्रि खालामनो गोनां जायो। नोंथाङा डिग्रि खालामदोंमोन? आं डिग्रि हिसाबै डिग्रि लायाखै। आं ज्यतिष दमन फिल्म स्टुडिअ'आव मोनसे RGF टाइप होनाय इनस्टिटिउट दंमोन, बेयाव रिजनेल फिल्म एन्ड टेलिभिजन इनस्टिटिउट। बेयाव आं 9 बोसोर खामानि मावदों। बेयाव आरो टेकनिकेल डिपार्टमेन्टआव आं बेयाव मावदों 9 बोसोर। बेयावनो गथ'फोरजों टेकनिकेल डिपार्टमेन्ट सिखाय बेबायदिनो बिसोरनो थायो, बिसोरजों जायो, बिसोरजों लोङो, बिसोरजों उन्दुयो, बिदिनो आं सिखायलांदों खामानिफोरखौ। औ। ओरैनो नोंथांनि जिहेतु टिमाव दा सोर बाहागो लादों? बाहागो लादों माने आं दङ। मदद होदों नोंथांखौ? आंखौ 1 नाम्बार बुंनो थाङोबा आंखौ मदद होदों जोंहा अरुन बर' ना सरगियारि, बिथांनि टाइटेल आं खिन्थु अरुन आरो बे रिपर्टार सासे, खिन्थु बे आंखौ बिराद सापर्ट खालामो। अरुन ब्रह्म बिथाङा आंखौ बिराद सापर्ट खालामो। माने बिनि सापर्ट खालामनायखौ आं बावनो हाया। आरो आंहा दं लोगोआव आंहा दा ब्रजेन, बिथाङाबो आंखौ बहुद हेल्प खालामदों। आरो दङ सानैसो दंबाय आरो बे गामियाव। जिहेतु जोंनि सानजारि नोगोरनि थासारिजों बे फिल्मा नोंथांनि बायदिबा जोबोद रायजोजों अनसायजाथावना जागोन ना, बेखौ मा होनो नोंथांमोना? रायजो राजाखौ मा खावलायगोन बे समाव? रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन आं जे आंनि सिनेमाखौ नाय आरो जोंखौ थुलुंगा हो, जों आवगायलांनो हायो। आरो आं बेबायदि फिल्म बानाया, बाजेट मोनबासो आं एबारनिफ्राय फिल्म मोजां बानायगोन। बाजेट मोनाबा दाना फिल्म बानाया। बेखायनो आं माने बे बिग बाजेटनि आं बुहुद हास्थायगोन मोजां बानायनो। आरो सिमन सापरि ओनसोलाव जेरैबायदि सापर्ट खालामदों, ग्रोम ग्रोम फैनाय रायजो राजाफोरा आंखौ, बेबायदिनो आंनि सिनेमाखौबो बिदि नायगोन होनना आं आसा खालामो।